गिबियावनो बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नोंथांमोन साफ्रोमखौबो बे फुंबिलि समाव बे दसे समखौ इसोरनो होनायनि थाखाय इसोरनि रावखौ खोनासंनायाव होनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामालासिनो इसोरनि रावखौ खोनासंजोबो होननानै आं बोसोनखौ फरायनो लादों रमान चैप्टार 7 verse 19 आरो 20 खौ आं गाहामखौ मावनो हास्थायो नाथाय गाहामखौ मावालाबानो आं मावनो हास्थायो गाज्रिखौसो आङो मावो आं जेखौ मावनो हास्थाया बेखौसो मावो बिनि ओंथिया जाबाय बेखौ मावहोग्राया आं गावनो नङा आंनियाव थानाय पापआसो मावहोयो दिनै जों मानसि जानायलाय थैजों दैजों दिनै जोङो जोनोम जानायलाय जोंनाव जाहैबाय मोदोमनि लुबैनाय दङ आरो बे मोदोमनि लुबैनायानो दिनै जों मानसिखौहाय सदबनानै दोनो जोङो बिनि गलाम जानानै थायो नाथाय 2000 बोसोर सिगांनो जिसु ख्रीष्टआ कालभारि क्रुसाव थैनानै जोंखौ पापनिफ्राय उदांस्रि होदों जोंखौ पापनिफ्राय सख'दोंमोन नाथाय दिनै मानसिया बे पापनिनो गलाम जानानै थाबाय थानो नागिरो दिनै बोसोनाव नायोब्ला जोङो नुयो जे इसोरा जोंनो गावखौ हमथानो हानाय बोलोखौहाय होदों नाथाय दिनै जों मानसिया गावखौनो हगारसारनानै लायो दिनै जोङो गावनि साननाय बायदि दिनै जोङो थाबायो दिनै जोङो गावनि हास्थायनाय बायदि जोङो मावो गावनि लुबैनाय बायदि लामायाव दिनै जोङो आगान होयो जायनि जाहोनाव मानसिया पापनि गलाम जानानै थायो दिनै नोंनि साननायखौ कन्ट्रल खालामनांगौआ नों गावसो नोंनि हास्थायनाय नोंनि लुबैनायखौ सदबनांगौआ नों गावसो नाथाय नोंनि हास्थायनाय बायदि नोंनि साननाय बायदिनो नों मावोबा इसोरा नोंनो सैसोनो हानाय हमथानो हानाय बोलोखौ होदों नाथाय दासिमबो पापआसो नोंखौ दैदेनगासिनो रावबो मानसिया गाज्रि जानो होननानै गाज्रि जाया रावबो मानसिया जौ फाग्ला जानो होननानै जौ फाग्ला जाया नाथाय बेनि हुदा एबा सर'आनो बेखौ गाज्रि खालामो बेबो सानो मोजांखौ मावनो बेबो सानो गावखौ सोलायनो नाथाय दिनैसिमबो सोलायनो हायाखै मानोना नों जेखौ सर' खालामगोन बेनो नोंनि आखल जागोन आरो बे आखला जुदि रायोब्ला नों बेखौ सोलायनो थाखाय गोब्राब जागोन रावबो जौखौ खेबसेनो बथलनि बथलथाम लोंग्रा एसेसो लोंग्रि आरो रावबो सिगारेटखौ खेबसेनो मोननै मोनथाम सोबा एसेसो सोबग्रोयो आरो नों जुदि बे एसेयावनो गावखौ सोलायाबा गोब्राब जायो सोलायनो गाज्रियाव थांनो थाखाय सम नाङा नाथाय गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैफिननो थाखायसो जोबोद सम लायो जोबोद बोसोर लायो बेनिखायनो नोंनियाव थानाय बे पापआ नोंखौ सासन खालामनो दा हाथों बे पापजों नोङो दा दैदेनजा नाथाय इसोरनि जिउजों दैदेनजा गालातियानि 5 अध्याय 17 पदआव बुंदों मानोना जोंनि मोदोमनि हास्थायनाया जिउनि हास्थायनायखौ हेंथा होयो आरो जिउनि हास्थायनाया मोदोमनि हास्थायनायखौ हेंथा होयो बिसोरो मोननैजों बिसारुज्लाय बिनिखायनो नोङो जेखौ हास्थायो बेखौ मावनो हाया दिनै नोंनि मोदोमा हास्थायो पाप मावनो थाखाय दिनै नोंनि मोदोमा लुबैयो लोंनो सोबनो थाखाय दिनै नोंनि मोदोमा लुबैयो गोसोबादि थाबायनो थाखाय नाथाय इसोरनि जिउआ नोंनि गोसोआव जेब्लायबो बाथ्रा बुंबाय थायो बेखौ दा लों बेखौ दा सोब बेखौ दा माव बेबादि लामाजों दा थाबाय बेफोरो पाप होननानै नोंनि गोसोआव बेफोरबादि बाथ्रा बुंनानै नोंखौ सिनायहोयो नोंखौ मिथिहोयो माबे मोजां माबे गाज्रि नाथाय अब्लाबो मोदोमा मानिनो गोसो गैया इसोरनि जिउआ नोंखौ सोरगो रायजोआव लांनो नागिरो नाथाय मोदोमनि लुबैनाया नोंखौ नोरोगाव बोलांबाय थायो नोंनि गोसोनि हास्थायनाया नोंखौ जिउनि फारसे गोथै जानायाव बोलांबाय थायो इसोरनि जिउआ जेब्लायबो नोंखौ साबधान होयो नाथाय बे पापआ बे मोदोमनि लुबैनाया नोंखौ सदबनानै दोनो रमारिनि लिरनाय 8 अध्याय 5 आरो 6 पदआव बुंदों जायफ्रा मोदोमनि थोननाय बादि थाबायो बिसोरनि गोसोआ मोदोमनि हास्थायनायजों सदब जायो आरो जायफ्रा गोथार जिउनि थोननाय बादि थाबायो बिसोरो जिउनि हास्थायनायखौल' हामलायो जायहा मोदोमनि हास्थायनायजों सदब जायो बियो थैयो नाथाय जायहा इसोरनि जिउनि सिङाव थायो थारैनो बियो गोथां आरो सान्थिखौ मोनो दिनै नों मानो लोंबाय थादों मानो सोबबाय थादों मिथिगौना मानोना नोङो मोदोमनि लुबैनाय बायदि थाबायो जायनि जाहोनाव नोंनि बे मोदोमनि लुबैनाया नोंनि बे गोसोखौ सदबनानै दोनदों नों गावखौनो हमथानो हाया मानोना नों गावनि मोदोमनि लुबैनायजोंसो सदब जादों जुदि नों इसोरनि जिउजों दैदेनजायोमोनबा बिनि थोननाय बायदि थाबायोमोनबा नोङो जिउनि फारसेल' नोङो हामलायगौमोन जिउनि फारसेल' नों गांगौमोन दिनै नंगौ नोङो गाज्रि जानो होननानै गाज्रि जायाखै
लोंनो होननानै नोङो लोङाखै, नाथाय गाज्रिखौ मिथिनानैथ' नोङो मोजां जानो हायो। गाज्रिखौ मिथिनानैथ' नोङो गाज्रिनिफ्राय गोजानाव थानो हायो। गोसोआव ला, बोसोना बुंदों, पापआ जुदि रायोब्ला बे थैनायखौ लाबोयो आरो बिनि अनगा गुबुन बुलि गैबावलिया।